जानाय दुरलाय थाबायलांनाया गै दखना राबोया हायाव उद्रुलांबाय बिउटि पार्लाराव गाफब फोनफबावनो खावलाय फारनै नोंनि हख्लेब जासिनलांबाय आगै खावलाय फारनैयाव नाने खाबा फबजोब्बाय आगै खावलाय फारनैयाव सालमाय सिथर बेरबाय खेलथेब सेन्देल गाननाय आगै आफाथालायाव एम्फौ जानाय मेगन मुफुर नोंनि ट्रिदिं खालामलायनाय खानाय लामब्रे नोंनि स्ट्रेट खालामलायनाय मेगन मुफुर नोंनि ट्रिदिं खालामलायनाय वाट्सआपआव नायब्ला नोंनि महरखौसो हावब्लिब्लि नुसनगारो आगै आंसो मेजेरगारो आंसो फसायगारो खेलथेब सेन्देल गाननाय आगै आफाथालायाव एम्फौ जानाय नामाना भेन्सार स्कुलनि मेडामसो भिसिडिसिनि मेम्बारसो नामाना आसा सेन्टारनि कर्मिसो अंगनबादिनि हेल्पारसो नामाना भेन्सार स्कुलनि मेडामसो भिसिडिसिनि मेम्बारसो नामाना आसा सेन्टारनि कर्मिसो फोर स्कुटि दाब्रायलांनाय आगै आंखौ नों जंखायलांनाय दोर स्कुटि सालायलांनाय आगै हाजेव जेव मिनिलांनाय खेलथेब सेन्देल गाननाय आगै आफाथालायाव एम्फौ जानाय दुरलाय थाबायलांनाय आगै दखना राबोया हायाव उद्रुलांबाय बिउटि पार्लाराव गाफब फोनफबावनो खावलाय फारनै नोंनि हख्लेब जासिनलांबाय आगै खावलाय फारनैयाव नाने खाबा फबजोब्बाय आगै खावलाय फारनैयाव सालमाय सिथर बेरबाय खेलथेब सेन्देल गाननाय आगै आफाथालायाव एम्फौ जानाय